हाब मा जबा जबसि खालामबाय थाखो नोंनोथ' होनदोंमोन ना जाफुंजों हाबा होगोन होननानै ओइ नोंसोर दा ओइ बेरला ओइ हाबा थाय ओइ ओम गंगाजल पवित्राय शांति ओम गंगाजल पवित्राय शांति ओम गंगाजल पवित्राय शांति ओम शांति ओम शांति पुरोहित लुनो नाङाखै नामा थाबैनो खालामदो दे थाबैनो खालामदो दे जागोन दे ओम विष्णु मंगलम विष्णु नमो नमः ओम शांति प्रथार जुलिनी मंगलम विष्णु सर्व मंगल मंगले शिवे सावर्थ साधिके शरणे ब्रह्मके गौरी नारायणी नमस्ते ओम देवी लक्ष्मी माता देवी शुभ धैन्य रूपासी प्राणेन प्राणी दायिनी दरिद्रं विकहं सम्पन्थि नारायणी नमस्ते ओम सरस्वती महाभागे विद्ये कमलसनी विश्वरूपा विश्वलक्ष्मी विद्या देहि नारायणी नमस्ते ओम जय जय जगत कापनी देवश्वरी गंगा अनुपम तुंगम तुरंगम देवी नमो नमः ओम ब्रह्मगुरु नारायणी ज्योति गुरु ब्रह्मा नारायणी ज्योति नमो नमः दे लग्ना जाबायमोन फैना लायदो थां ओम शांति ओम शांति ओम शांति हिनजाव गोदानानो गैया आरो मबावबा थांखो मा हिनजाव गोदानानो गैया थांनांगोन हरैजाय